Hello everyone, good morning. गासिबो खुलुमबाय आरोना बे आंनि गोदान भिडिअ गासिबो बरायनाय थाबाय आरोना स' दिनैहाय फुङावनो आं भिडिअखौहाय स्टार्ट खालामदों आरोना थ' दिनैहाय बिराद स्पेसियेल दे ना थ' दिनैहाय मादार्स डे लायदे ओमफ्रायनो आं भिडिअखौनो नोंथांमोना आं शेयार खालामनानैहाय आं भिडिअखौहाय खालामनाय जाबाय आरोना आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि भिडिअहाय प्लिज अननानै चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना थ' आरो आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनोब्ला नायलांबाय थादो आरोना थ' दिनैहाय जोंना बुहुमनाङावनो मादार्स डे खुङोलायदे ओमफ्रायथ' जोंना गामि बिदिनो दायोथ' मादार्स डे पेरेन्टस डे जालांबाय ओमफ्राय बिदिनो जोंनियाबो माने गामियावहाय पेरेन्टस डे खुंनो थाखाय रेडि खालामदों आरोना ओमफ्रायथ' थांनाय बोसोरावबो आं नोंथांमोननो शेयार खालामदोंमोन पेरेन्टस डे खुंनाय भिडिअखौहाय थ' देग्लायबो आरोबाव नोंथांमोना आं शेयार खालामनो सानदों आरोना थ' मेम'रि हिसाबै बेखायनो आङो फुंनिफ्रायनो भिडिअखौहाय स्टार्ट खालामबाय आरोना थ' आं दायो न'आव दोङो रेडि जाथ'वाखै जोंना दिनै प्रग्राम लागोन लायदे ओमफ्राय गिर्जायावहाय थ' रेडि जानोसै थांसै आरोना दायो माने सिखारनानै ब्रास ट्रास खालामनानै साहा ता लोंना लाखाजोब्बाय आरोना नोंथांमोननोबो शेयार खालामलांबाय थानोसै आरोना माबायदि खुङो आरोना जोंना पेरेन्टस डेखौहाय आरो बे भिडिअनि गेजेरजोंनो आंनि मामा बाबाखौबो हेपि पेरेन्टस डे आरोना नोंथांमोना आंजों लोगोसे गैयाब्लाबो भिडिअनि गेजेरजोंनो आङो नोंथांमोनखौ विश खालामो हेपि पेरेन्टस डे आरोना मामा बाबा थ' आरो गासै आंनि भिडिअ नायगिरिफोर नोंथांमोना जे पेरेन्टसफोर आदै मादैमोन आमाइ आनै आयं आबै आबौ गासैखौबो आरोना आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि थिंनिफ्राय हेपि पेरेन्टस डे आरोना नोंथांमोननिसिमबो नोंथांमोनखौ विश खालामो आरोना आङो थ' आं दायो न'आव दोङो रेडि जाथ'वाखै रेडि जानोसै न'नि खामानिफोरखौ आङो फोजोबग्रोनानै लानोसै आरोना थ' फोजोबग्रोना लानायजों लोगोसेनो नोंथांमोनजोंबो आङो शेयार खालामलांबाय थागोन होननानै भिडिअखौहाय लानाय जादों आरोना थ' दायो रेडि जानोसै थांसै आरोना माबायदि खुङो जोंनिया नोंथांमोन आङो शेयार खालामलांबाय थानोसै आरोना थ' पेरेन्टस डेआवहाय रिफ्रेशमेन्ट आरिबो दङ थ' नायलांबाय थाया आरोना बिराद इन्टारेस्ट जागोन आरोना ओमफ्रायथ' प्रग्राम भिडिअखौ आङो एक्सट्रा लाबोनो सानदों आरोना जास्ट बे ब्लग भिडिअ आरोना थ' नायलांबाय थादो आरोना थ' दायो गिर्जायाव थांनो थाखाय रेडि जाखांबाय आरोना ओंखारखांजोब्बाय आरोना फुरानि दख'ना गानजोब्बाय ओमफ्राय दायो थांसै आरोना गिर्जायावहाय माने आलासिया सफैसिगोन आरोना ना सफैबायथाय फन खालामदोंमोन आं माने न'निफ्रायनो थांग'नो हायाखै ना थ' बिदिब्ला थांसै आरोना आं न'निफ्राय थ' नायलांबाय थादों आरोना जेसे हायो नोंथांमोन आं शेयार खालामगोन आरोना दिनैनि बे पेरेन्टस डे स्पेसियेल भिडिअखौहाय नोंथांमोन आं जेसे हायो शेयार खालामगोन आरोना थ' रेडि जाबाय ओंखारखांजोब्बाय आरोना थांसै आं बिदिबा गारि लानानै हारसिंखाय गरमना थाबायलांबासिबाय थ' दायो आं फायनानैहाय नै गिर्जा मोनफैबाय आरोना पुरा लांदां फोथांखा आरोना थ' दै जोंनिया बेयो गिर्जानाव गोदान लुनो थाखाय नै रेडि जागासिनो आरोना थ' सफैयाखै दां आलासियाबो हाबना लानोसै आरोना नैबेनो जोंनि गिर्जा न'आ
होलाय भिडिअ लाना होलाय संख्रि नाङाखै आरो मासे खम मोननायदो रसम मानोथो दैया रायसिदों नै सोर रसम सामद्रायाव नै खारखोमादो जा सानैजों रिल्स बानायनांगौ दे गाज्रि जानो बैयावसोलै सुसकेटआव दं प्ले खासो माथोआलाय ayo ni kiểu không siêu sánh này lẽ hả मेरला दसथा जानानै दलद थाबाय थादों बियो बे सासे नै दा 24 खावसे जाबाय Okate. Ma video senang foto sih. Pose sedang, mari lagi foto. Ro. Video mari foto lagi nani. Program जोबखांनानै दान फं बिफं पेरेन्टस डे नि दान मोननाय साननांगौरा न' केरा जोबखानाय रपल बे भुटान सब भुटान हैखादों न' आयो सब भुटान 10 बियो iya sama faiza sikauसो नांगौ माथो 100 बुंनायमोन आं माबा नुबाय माबा गोमाबाय ini kau दैयो लाय iya 100 Iyo, tak bawa kartu ini kan berkait sebagai lo. दायो फुंनि गिर्जा जोबनानै फैबाय आरोना थ' साहा हारि लोंहोदोंमोन ओमफ्राय आं भिडिअबो लाबाय थानो मोनासै आरोना भिडिअ लाबाय थानाय जायासै माने राननाय मानायदोंनो भिडिअ लाग्रा बिदि गैया जाबाय आरोना गासिबो माने खामानि मावजोबनानै भिडिअ लाना होनो थाखाय रावबो गैया बिदि जाहैबाय आरोना थ' फुंनि गिर्जा जोब्बाय माबाय ओमफ्राय दायो न'आव फैबाय आरोना दसे रेस्ट लालायनोसै रेस्ट लानानै आरो बेलासिनि गिर्जा थांलायनोसै आरोना दायो बिदिबा रेस्ट लाना लानोसै आरो थ' बिदिब्ला दिनैनि बे भिडिअखौ नायनाय नोंथांमोनखौ आं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आरोना आंनि भिडिअखौहाय नायनायनि थाखाय बे पेरेन्टस डेनि भिडिअखौहाय नायनायनि थाखाय नोंथांमोना सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेल प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना थ' ओरैबायदि गरमखा आरोना एकदम मेंजोबखाबायना गरम थ' जायफ्रा नायबाय थेंक इउ आरोना आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आरोना बाय बाय